खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय। दिनै 2 जुन 2023 बाराया जाबाय शुक्रबार। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। मोनसे गिथाव बाथाव बुथारनाय जाथाया सोराङाव फैदों आरो बे जाथाया आसामावनो जादों। बुथारनानै बाक्सु सिङाव सोना दोनदोंमोन। गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय लख्रा ओनसोलनि लालुंगावआव सासे दुथां फिसाया गावनि असे बिसिखौ बुथारनानै बिसिनि गोथै सहखौ बाक्सु सिङाव सानथाम दोनखांनायनि उनाव गोथै सहआ मोनामनायाव साखाथिनि मानसिफोरा थानो हायैयाव बे रुम सिङाव मा दं होननानै मानसिफोरा नायहैनायाव गोथै सहखौ नुनो मोननानै पुलिसनो खौरां हरनायनि उनाव गरसक पुलिसा जाथायथिलियाव फैनानै गोथै सहखौ पस्टमर्टेम खालामनो थाखाय दैथायहरनानै जाथायनि सायाव नायबिजिरनाय जादों। बुथारजानाय बिसिनि मुङा जाबाय बासन्ती बैस'। रिपर्टनि बायदिब्ला बासन्ती आरो बिनि फिसायजों लालुंगावआव रुम भारायाव थायोमोन आरो दायनिगिरि फिसाया बिसिखौ बुथारखांनानै फिसाज्लाखौ लाना खारखोमालांदों आरो फिसाया बिसिखौ बुथारनानै बिनि गोथै सहखौ बाक्सु सिङाव सोखांनानै रुमखौबो ताला मारनानै खारखोमालांदों। लोगोसे आइजोनि गोरबोआव गथ'बो दंमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। बे समाव दायनिगिरिखौ नागिरनाय खामानिया सोलिगासिनो दङ आरो बे जाथायखौ लानानै ओनसोल नाङैनो गिखांनाय फोरमायदों। बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा एकटरा हरखाबै रुंसारि जालांबाय आरो बिथांनि हरखाबै रुंसारि जानायखौ लानानै बर' हारिया गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों। क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बाथारमारि गामिनि थागिबि समाज सिबियारि आरो बर' सावथुन मुलुगनि गागि मुंदांखा फावखुंगुर लालु बिकास बसुमतारी बिथाङा गोब्राब बेरामाव गोग्लैनानै सिलिगुरिनि गंसे देहा फाहामसालियाव फाहामथाय लाजाबाय थानाय समावनो दिनै फुंबिलिनि 5 रिंगासो समाव बे बुहुमनिफ्राय अराय समनि थाखाय हरखाबै रुंसारि जालांबाय। गंसे बास गारियाव गिथाव बाथाव अर खामदों आरो बे अर खामनायजों बे बास गारिया सिलिंखार आरो सेवहांगार जादों। तिनसुकिया जिल्लायाव मैया फुंबिलिनि समावनो गंसे एसि बिफाननि पेसेन्जार बास गारिया गिथाव बाथाव अर खामदों आरो बे बास गारियाव अर खामनाय समाव रावबो पेसेन्जारफ्रा गाखोथ'वाखैमोन। अदेबानि गाखोनो थाखाय साखा फाराव जागासिनो दंमोन। लोगोसे बे बास गारिया अर खामनायजों सिलिंखार जाजोबदों आरो बे बासआ फुंनि समाव तिनसुकियानिफ्राय तेजपुर फारसे थांनो गोनांमोन। नाथाय बे बास गारिया माबोरै खामखो, हारसिं खामखो ना सोरबा सावखो बेखौ दासिमाव गुमुर मोनथ'नाय जायाखै। दा बे जाथायनि सायाव इनभेस्टिगेसन खालामनाया सोलिगासिनोबो दङ। ट्राफिक जाम। गोबां ट्राफिक जामनि थाखाय एसटिसि बिफाना जेंनायाव गोग्लैनांगौ जादों। एसटिसि मेट्र' बास बिफाना मालिगावथिंजाय थांनो थाखाय गोब्राबसै। जोङो मालिगावथिं फारसे थांनो हानाय नंलिया होननानै फोसावदों। मालिगाव फारसे गोदान फ्लाइअभारखौ लुफुंबाय थानायनि जाहोनाव गोबां ट्राफिक जाम जानायनि जाहोनाव समा बांद्राय थाङो होननानै बुंनायजों लोगोसे बासफोरखौ गरसक, लख्रा, बेलतला आरो खानापारा फारसे खारनाय जासिगोन होननानै फोसावनाय जादों। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।